नै आङो दा बानलु थफा गायदों नालाय बेनिखायनो आङो नैबे बानलु थफानि सेरावहाय जे मुलि होनो नागिरदों नै अस्ताद लोगोफोर अस्ताद माने एम्फौ जायो नालाय दा बेनिखायनो बेखौहाय सारनानै होनाय जायो नै बेवहाय दै एसे सोबाय ओमफ्राय नायलांदो नै माबायदि माने खुसिंग्रा जायो नालाय दा खुसिंग्राया खाथियाव फैनोनो हाया एम्फौ एनलाफ्रा बेखौ अरनो हाया बेखौ सारनोब्ला अस्ताद लोगोफोर नायदो नै ओरैबायदि मोजां सेहेरा जाखाबाय आरो खोथा गैला नै बेवहाय गायनाय जादों नै बारि सोंनानैहाय बेबो नै जागासिनो दङ नै ओरैबायदि मोजां जाबाय ओमफ्राय नै मोजां देरबायानो नै दाख्लैसो गायदोंमोन देरबाय नै खना खनि गायनाय जादों नै नैबेयावबो नै माने नै बानलु थफा गोजा लोगोफोरनि नैबे देरबाय नै माने नैबे फिथाइ थायखानायमोन नालाय बेखौहाय दाबसे जायगानिफ्रायहाय जावख'नानै लाबोफिननाय जाबाय नै रोदोमबायबो माखासेयाथ' बिबारबो बारबाय नै बे बिबार बारबाय नै लोगोफोर नै बिबार बारबायानो नै मोनजासिगोन मोजाङानो बेबो नै जाबायानो नै लोगोफोर बानलु माने मा खुसिंग्रा माबा सारदों अस्ताद सारदों हाव सारनांगौ खुसिंग्रायाबो जाया एम्फौबो जाया